Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' दिनै मोनसे रागा जोंथावथाव बाथ्रा आङो मोनसे भिडिअ दासान्दि लागातार सावथालफोरनि भिडिअ आं लाबोगासिनो दङ। जा बादा जा आंनि मेलेमजों मोनहानाय आरो गिदिरफोरनि साजेसन फ्रेन्ड सार्कोलनि माखासे खोथा गासिखौबो लानानै आरो माखासे संगठनफोरनि माखासे गिदिर गोलावफोरनि खोथा कुइसन खालामनानै सोंनानै मोननाय माखासे खोथाखौ आङो भिडिअआव होगासिनो दङ। बे लागालागि समावनो सासे बर' सुबुङा बैसोआव बे आंनि देरसिनबो जानो हागौ उन्दैसिनबो जानो हागौ आंखौ ओरैबायदि मोनसे प्रश्न खालामदों। दा प्रश्नआ आरो आं स्क्रिनाव होगासिनो दं नै ओरै होनदों बे सासे बेक्तिया बिथाङा बिनि नामा लक्षण। दा बियो लिरदों कमेन्ट्सआव नों बिसोरखौ बुंनो समाया नाथाय बिसोरनि खिथु सुनोसो समायो होनदों। थारमानि सावथालफोरखौ माखासे बखिनाय भिडिअ बेजों लोगोसे प्रमद बर' बिथांखौ बुंनाय दिपेन बर' बिथांखौ बुंनाय आं गेजेर गेजेर लाबोबाय थादों सोखावबाय थादों। बेवहाय बेबादि खोथा बुंदों बिसिमा आंनि थाखाय जेबो मेटार नङा आं बेखौ जेबो बुंनो सानला। बे सिमा नैबे सिमा ओइबाराव खिन्थु फरायगोना जाहैबाय बिनि नेक्स्ट पार्ट बेयावनो लिरदों बियो। बिनि उनावहाय बिनि लिरखांनायनि उनाव ओरैबायदि होनबावदों बे दे आं मानिबाय बिसोरो आन्दलनखारि जों बुंनो समाया आन्दलनजों फैनाय जोंलाय पाब्लिक जोंलाय रायजो राजा माइरं बिबा हरोमोन प्रमद बर' बिथांनि आमोलाव थै दान बिबा थै हरोमोन बिसिबांबा लाखथा स्टिक हरनो होमबा लिरफानानै बेयाव थै हरफादों राजा लामायाव 30 थाखा खांनायाव हरफादों साइकेल सालायनायाव थांफादों मटर गोजानाव थांफादों गाखोफादों सादारन पाब्लिकनि थाखाय बे बाहागो लानायानो बेसेबांबा गिदिर बाथ्राना एले माथो जोंलाय बावहाय थांनानै लेक्सार होनो मोननांगौ सादारन पाब्लिकआलाय नोंसोरबादि लिडारनि थाखायसो बेयाव फेरफिला देखायलायनानै लेक्सार होबासो मावनाय जायोना। जोंना पाब्लिकना बेनो मावनाय बाहागो लाहैनायानो सान्दुङाव दैख्रं आदामोननि गान खोनासंहैदों। दा ससेया जाहैबाय मा बबे आफादनि बिबान लानानै माला बर' हारिनि मा मावफेरदों नों मुर्ख होनदों जाम्बा बुरबक नोंहा लिडार नोंहा बबे आफादनि आं नोंनि रायज्लायनाय साइसआव डाइरेक्ट बुंहरसै नामा आं बेबादिबो बुंनो थाङाखै। मैं ऐसा पोल खोलने नहीं जा रहा हूँ। मैं ये बात नोटिस करना चाहता हूँ जे नोंथाङा आंखौ बिदि बुंना आरो एडजास्टमेन्टआ माखौ बुङो लासैनो ओंखारलांनोबो हागौना बबेबा आफादाव ओंखारनानै जाथिनियानो होन राजनितिकनियानो होन लासैनो एडजास्टमेन्ट होननायखौ मा बुजियो नोंलाय जाम्बा बुरबक लक्षण। बे एडजास्टमेन्ट जालांगोन ना ओंखारलांगोन टाइम टेबोल कन्डिसन लानानै मा गोदोनाल' मावनाय प्रेजेन्टना मावनाय नङा मा बिसोरल' मावबाय थानांगौ। मेन इज मर्टेल होननायखौ मिथिया नों फारि फैयो अपना भी टाइम आएगा हमारा भी टाइम आएगा होननाय बादिखौ बुजिनांगौ ना। फैयोब्ला माबा मोनसे जागोन बे समाव बुंजायो बिसोर खुंबोबाय बिसोर सालायबोबाय माखौबा बिसोरनि दिनाबो बारग'बोबाय संगठनाव थानानै हारिनि हाबा मावनानै राजनितिकआव फैबाय बिसोर राजनितिक सालायलायबाय आरो फिउचार जेनेरेसना फैगोनलाय बबेबा संगठनाव दायथ' लालायगोनलाय राजखान्थियारि हिसाबै बहाबा दायथ' लानानै राजखान्थियारि दायलग होलायगोनलाय नोंलाय मा नांजाबाय थाखो जाम्बा बुरबक बेबादि बाहायफेरामोनलाय आं सोदोबखौ रागाजों ओंखारदों जानला मोनला होननायाव। दा बे फारि निउ जेनेरेसना फैलायगोन राजनितिकआव निउ जेनेरेसना फैलायगोन बबेबा संगठनाव निउ जेनेरेसना फैलायगोन ससियेल वार्कार बेवहायलाय बर्थमानाव प्रेजेन्टआवनो नोंथाङा आंखौ सोंबायबा
बबे आफादनि बिबान लानानै माला बर' हारिनि मा मावफेरदों नों मूर्ख? बाप बाप बाप, आं दहायनो बुंखाबाय बर' हारिनि थाखाय मा मावदों। थै सहि दाबो नाम दं, न'आव लांफैनाय, साइकेल सालायहैनाय, बै गोदोनि प्रमद बर'नि बिथांनि आमोलाव रेजिस्टाराव नायबा मोनगोन, बिदियाथ' रेजिस्टार थाखायो। बाहागो लाफैनाय, आदा दैख्लंनि गान खोनासंनाय सान्दुं गोसायाव, रेलवे होबथानाय, राजा लामा होबथानाय दंजोबो। गामियावबो खाथायाव लिस्ट थायो, देग्लायनि ओरैबायदि संगठननि ओरै खामानियाव एथ'जन थांबाय, बे लिस्ट दंजोबो। गामिनि रायजोनि रेजिस्टारखौ नायबा मोनो। माइरं आधा केजि सप्ताहित, एखमबा मास मोनसेजों एखमबा मास मोनथामजों फैसा 30 थाखा। गावनाव एखमब्ला थाइसेबो गैयाबाबो बेखौ हरथारनांगौमोन। आरो बेवहाय माबा मावनाय, जों साधारन सुबुङालाय मा एसे एनै बिदि दान होबाय, बाहागो लाहैबाय, बेनोथ' मावनाय ना। बैयावथ' जों थानानै स्टेजावथ' लेक्सार होनो मोना ना। नोंस्रा मोनोनदां मालाय। बै स्टेजाव लेक्सार होग्रा, मिडियायाव लेक्सार होग्रायाल' मावनाय जायोब्ला रायजोफोरना पाब्लिकफोरना मावनाय जाया नामा? बुजिनानै लालै, जामफ्रासो जानथां खोथाखौ दालाय। आरो जुदि बुजियाखैबा कमेन्टसा हरफिन, आं बुजाय हरफिनगोन। बुजिबाय? जानला मोनलाखौ होद्राय नाङाब्रा। नांगौबा पलिटिकेल लाइनजों मा बुङो, मा बखि बा माबा मोनसे बुजायनाय नामै मा बुङो बुं। बांद्रायदोंना नोंना, बांद्रायदों। जाम्बा टाइमा मा मोनसेल' थाबाय थायो नामा? समय एक ही होता है क्या? आएगा ना, हमारा भी टाइम आएगा। जाम्बा बुरबक। दे, मा सानो रायजो राजाफोर कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। आं बेबायदि भिडिअ बानायफ्राम बेखौ बोरैबा रागा जोंनो ओंखारदोंलां। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ।